खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव बिक्रम दैमारनि सायाव गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों मन्त्री इउ.ज ब्रह्म बिथाङा। मन्त्री इउ.ज ब्रह्म बिथाङा बिक्रम दैमारी बिथांनि सायाव खौरांगिरि मेल लानानै जा बिक्रम दैमारी बिथाङा जाय बिथांमोना जाय कन्ट्रेक्टरफोरा केस होदोंमोन बे केस होनायनि सायाव एबा केस होनायनि बाथ्राखौ लानानै खौरांगिरि मेल लानानै रोखा फोरमायथि खालामदोंमोन बिक्रम दैमारी बिथाङा आरो बेखौ लानानैनो मन्त्री इउ.ज ब्रह्म बिथाङा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों आरो बे समाव मख'नांगोन दि बिक्रम दैमारी बिथाङा माखासे मानि कन्ट्रेक्टरफोरा थांनाय 5 बोसोरनि गेजेराव थामहिनबा प्रमोद बर' बिथांनि सरकारनि खुंथायनि आमोलाव केस होनानै दोननायफोरखौ उइथड्र खालामनो थाखाय खावलायनो थाखाय खौरांगिरि मेल लादोंमोन आरो बेखौ लानानैनो मन्त्री इउ.ज ब्रह्म बिथाङा बे समाव बाथ्रा बुंदों। बिथाङा फोरमायदों दि मा जाहोनाव बिक्रम दैमारी बिथाङा केस होनानै दोननायखौ उइथड्र खालामनो होखो बेखौ लानानै आं जेबो बुजि मोनासै होननानै बाथ्रा बुंदों मन्त्री इउ.ज ब्रह्म बिथाङा। दानिया फैदों बिक्रम दैमारी बिथाङा जे खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों केस उइथड्र खालामनायनि सायाव बाथ्रा बुंनायनि सायाव मन्त्री इउ.ज ब्रह्म बिथाङा माबायदि बाथ्रा बुंदों बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदोना लादिनि। बिक्रम दैमारिया कन्ट्राक्टर एसोसिएशननि लिडार दिनै प्रेस मिट खालामनाय एपिल खालामदों। जायफ्रा पेन्डिं बिल मोनाखैमोन बिसोर हाइकर्टआव केस होदोंमोन आरो बे केस होनाय कन्ट्राक्टरफोरखौ केस उइथड्र खालामनो आपिल खालामदों। आं बेनि मिनिंखौ बुजियाखै, खारन केस होबाय, केसआ मा जाजमेन्ट होयो बे मथे पेन्डिं बिलफोरखौ होजोबोबानो बे केसफ्रा डिसमिस जायो आरो बेबायदि केसआ स्टेट गभर्नमेन्टनि एगेन्स्टआवबो जायो। दा आपिल होलायनायनि मिनिंखौसो आं बारा बुजियाखै। बिक्रम दैमारिया कन्ट्राक्टर एसोसिएशननि लिडार दिनै प्रेस मिट खालामनाय एपिल खालामदों। जायफ्रा पेन्डिं बिल मोनाखैमोन बिसोर हाइकर्टआव केस होदोंमोन आरो बे केस होनाय कन्ट्राक्टरफोरखौ केस उइथड्र खालामनो आपिल खालामदों। आं बेनि मिनिंखौ बुजियाखै, खारन केस होबाय, केसआ मा जाजमेन्ट होयो बे मथे पेन्डिं बिलफोरखौ होजोबोबानो बे केसफ्रा डिसमिस जायो आरो बेबायदि केसआ स्टेट गभर्नमेन्टनि एगेन्स्टआवबो जायो। दा आपिल होलायनायनि मिनिंखौसो आं बारा बुजियाखै। बिक्रम दैमारिया कन्ट्राक्टर एसोसिएशननि लिडार दिनै प्रेस मिट खालामनाय एपिल खालामदों। जायफ्रा पेन्डिं बिल मोनाखैमोन बिसोर हाइकर्टआव केस होदोंमोन आरो बे केस होनाय कन्ट्राक्टरफोरखौ केस उइथड्र खालामनो आपिल खालामदों। आं बेनि मिनिंखौ बुजियाखै, खारन केस होबाय, केसआ मा जाजमेन्ट होयो बे मथे पेन्डिं बिलफोरखौ होजोबोबानो बे केसफ्रा डिसमिस जायो आरो बेबायदि केसआ स्टेट गभर्नमेन्टनि एगेन्स्टआवबो जायो। दा आपिल होलायनायनि मिनिंखौसो आं बारा बुजियाखै। बिक्रम दैमारिया कन्ट्राक्टर एसोसिएशननि लिडार दिनै प्रेस मिट खालामनाय एपिल खालामदों। जायफ्रा पेन्डिं बिल मोनाखैमोन बिसोर हाइकर्टआव केस होदोंमोन आरो बे केस होनाय कन्ट्राक्टरफोरखौ केस उइथड्र खालामनो आपिल खालामदों। आं बेनि मिनिंखौ बुजियाखै, खारन केस होबाय, केसआ मा जाजमेन्ट होयो बे मथे पेन्डिं बिलफोरखौ होजोबोबानो बे केसफ्रा डिसमिस जायो आरो बेबायदि केसआ स्टेट गभर्नमेन्टनि एगेन्स्टआवबो जायो। दा आपिल होलायनायनि मिनिंखौसो आं बारा बुजियाखै।